खुलुमबाय खुलुमबाय अनलायगाफोर दिनै जोङो आरोबाव मोनसे गेदेर रंजानाय मोनसे इसोरखौ हामबाय होनायनि सम मानोना जोङो माखासे गोबांथार मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ गोबांथार गियानि दौरिफोरनि खाथियाव जों फैनो गोनां जायो आरो दिनै आङो सासे दौरिनि खाथियाव माखासे गियाननि सोलोंथाइ एबा माखासे मिथिनो जोंनो जिउआव नांगौ जानायखाय आं बिथांनिसिम फैनो मोननानै जोबोद गोजोन मोनबाय आरोबाव बे समाव बिथांखौ आंनि गोरबोनिफ्राय आरोबाव बिथांनि खाथिसिम फैनो मोननाय आरो बिथाङा आंखौ मोजाङै नाजावनो थाखाय आरोबाव गोजोननायजों बिथांखौ आं हामबाय होबाय बे समाव आं फादारनिफ्राय माखासे सोंलुफोरखौ मिथिबावनो आरो बिथांनिफ्राय माखासे फिनफोरखौ मिथिबावनो आं दिनै बिथांनिसिम आवगायदों आदसा फादार साफ्रोमबो धोरोमनि दैदेनगिरिफ्रा एबा जों गोबांथार धोरोमनि दैदेनगिरिफोर जेरै पपनिफ्राय लानानै एबा कार्डिनेलनिफ्राय लानानै बिशपनिफ्राय एबा प्रिस्टफोरनिफ्राय लानानै एबा जोंनि मण्डलियाव थानाय एबा जोंनि डायसिसाव थानाय जोंनि पारिसाव थानाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि एबा काटेकिस्टफोर बेफोर गासैखौ लानानै मोनसे बिसोरबो धोरोमनि दैदेनगिरिफोर हिसाबै जों मिथिनो मोनबाय दा बेजों लोगोसे बिसोर साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा नैबे राजनितिक दाथ' जोंनि भारत हादरा मोनसे डेम'क्रेसि एबा जोंहा साफ्रोमबो भट होनायनि मोन्थाय दं बे डेम'क्रेसि हादराव बेबायदिनो भट एबा इलेक्सननि थाखाय गोबांथार गिदिंबायनायाव जोङो नुनो मोनो बे समाव जोंनि बे धोरोमनि दैदेनगिरिफ्रा राजनितियाव इनभल्भ एबा उन सिगां बाहागो लानो हायो ना हाया बिनि सोमोन्दै नोंथाङा जोंनो मोजाङै बेखेवना होगोन होननानै आं नोंथांनिफ्राय आसा थिबाय खृष्ट सिबियारि अनजाग्राफोर नोंथांमोनखौ आं गिबियावनो खुलुमबाय दा जेरै जोंनि मानगोनां ब्रादार दैमालु नार्जारिया जेरैहाय आंनियावहाय सोंबाय आं दा बेनि फिनखौ होनो सानबाय नोंथांमोननो दा जोंनि दैदेनगिरि पपनिफ्राय लानानै बिशप फादार सिस्टार आरो जोंहा पारिस काउन्सिलनि दैदेनगिरि हेड केटेकिस्टफोर आरो आइजो आफादनि दैदेनगिरि इयुथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दैदेनगिरि दा नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बिशप थमासआ जोंखौ बेखौनो फोरोंदों जोङो मोनसे पार्टिजों गावखौनो गाव सिनायथि होयोब्ला जोङो मा जायो गुबुनफोरजों एसे बेरेखा जायो जेनेबा जोंनाव दा दसे मा नुनो मोनगोन जेनेबा जोंहा बिजेपि दं जोंहा कंग्रेस दं जोंहा बिपिएफ दं जोंहा इउपिपिएल दं आरो जोंहा बिदिनो गुबुन गुबुन एपिबि आरो गुबुन आफाद टिएमसि बायदि बायदि ना टिएमसि दं बेखौ मिथिगौ दा नोंथांमोना जेनेब्ला जों बयबो ना आंखौबो आं बुंना लानांसिगोन आङो बबेबा मोनसे पार्टियाव थाफानानै रालियाव थांफाबाय अब्लाथ' आं गावखौनो गाव मोनसे पार्टिजों सिनायथि लाबाय अब्ला बेवहाय भेजाल जायो माने बेवहाय बेले बेजेया सोमजियो जोंनि गेजेराव मा जागोन गावस्रालायनाया फैगोन बेनिखायनो जोंनि बिशपआ बुंदों जोङो बबेबा मोनसे हानजाजों एबा पार्टिजों जों गावखौनो गाव सिनायथि होनो नाङा आरो डाइरेक्ट इनभल्भ जानो मोना जोङो इलेक्सनखौ होनो मोनो बेवहाय मोन्थाय दङ नोङो बबे पार्टिखौ हामजायो नोंहा उदांस्रि दङ नोंहा मोन्थाय दङ बे नोंनि हामजानाय पार्टिखौ नोङो इलेक्सन खालामनानै बेखौ देरहाहोनाया बे नोंनि मावनांगौ मोनसे हाबाफारि नाथाय बेबादि नङा जे आं बे मोनसे पार्टिखौ आं हामजायो सापर्ट होयो बेनिखायनो आं बेवहाय थांनानै एक्टिभ रल लागोन बेबादि लायोब्ला जोंनि गेजेराव गावस्रालायनाय फैयो मानो होननानै बुंब्ला आमुखायाथ' माबानिसो उमुक पार्टिनिसो अब्ला बे मानो दैदेनगिरि जादों अब्ला बे दैदेननोब्ला माने मानसिफ्रा माने गिर्जायाव बाहागो लाला बेनि पार्टियाल' बाहागो लासिगोन दा जोंनि गिर्जायाव गावस्रालायनाय फैयो दा बेनिखायनो बिशपआ जोंना फोरोंदों जोंखौ बुंदों साफ्रोमबो पलिटिक्सआव बाहागो लाग्रा एबा एक्टिभ रल लाग्रा मानसिफ्रा बिसोरनो गिर्जानि थाखाय मोनसेबो बिबान दाहो बेखौ जोंनि माने बिशप थमास फुलुफिलेला जोंखौ बुंदों सोरबा सासे मानसिया पलिटिक्सआव एक्टिभ माने पार्ट लायोबा बे पलिटिक्सआव माबा प्राइमारि लेभेलनि बा ब्लक लेभेलनि बा डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि माबा मेम्बार्सनो माबा माबि जाहैबायब्ला बे मानसिखौ जोङो काटेकिस्टआव जों लाबोनो हाया हेड काटेकिस्ट फसंनो हाया पारिस काउन्सिलनि दैदेनगिरि फसंनो हाया बेखौ जोङो गामिनि काटेकिस्टबो फसंनो हाया बे गावनि पार्टिखौ सापर्ट खालामगोन नालाय बियो आरो पार्टियाव थाबाय थागोन अब्ला बे गामियावनो मोननै मोनथाम पार्टि दं अब्लाथ'
गावस्रालायनाय जागोन बे गामियावनो माने गावस्रालायनाय जागोन आरो जाय पार्टिखौ बियो सापर्ट होगोन बे माबायाल' बे पार्टिनि मानसियाल' गिर्जा हाबनो फैगोन बे जेसेबां गोबाव बे गिर्जाखौ दैदेनगोन बे जाय पार्टिखौ बियो सापर्ट होदों आरो बेबादि बे एखे पार्टिनि मानसिफोर दं बे गामियाव बिसोरल' गिर्जायाव बाहागो लानो फैगोन नाथाय गुबुन पार्टिनि मानसिया गिर्जायाव लानो फैनाय नङा आमुखा दैदेनदों आमुखाथ' ओरैबायदि पार्टिसोलै आं बहाय गिर्जायाव बाहागो लाहैला नै गावस्रालायनाया बहायनो फैबाय दा बेबादिनो जोंनि गेजेराव एना एनि नुजायो गावस्रालायनाय फैयो जुक्ति गैयै जायो बेनिखायनो जों दैदेनगिरिफ्रा जायफ्रा केटेकिस्ट जाबाय जायफ्रा पारिश काउन्सिलनि सोद्रोमाफोर जाबाय दैदेनगिरिफोर जाबाय बिथांमोना बेवहाय बाहागो लानो नाङा आरो बिसेस जोंनि फादारफ्राथ' बेवहाय बाहागो लाया पलिटिक्सआव बाहागो लानाय लोगो लोगो जोङो नैबे माबाखौ दौरिनिफ्राय जोङो बिबानखौ एंगारनानै ना बे जोङो डिसपेन्सेसन लानानै दौरिखौ नागारनानैसो जोङो पलिटिक्सआव थांनानै मिनिस्टार जाहैनाय मानाय आरो जोंहा आगोलावबो बेबादिनो दङ मोनसे जायगायाव साउथ आफ्रिकायाव बेबादिनो जादों सासे दौरिया बियो चिफ मिनिस्टार जादोंमोन स्टेटआव मिनिस्टार जाहैबाय प्रेसिडेन्ट जाहैबाय अब्ला बियो माने गावनि दौरिनिफ्राय बियो मा खालामबाय गावनि दौरिखौ नागारनानैसो बेबादि जाहैनो मोन्दों बिदि जानाय लोगो लोगो बेखौ दौरियाव दोनला बिशपआ बेखौ हुयनसिगोन बेखौ बोख्लायसिगोन बेवहाय थानो मोनला बे दौरियाव थानो मोनला बियो साउथ आफ्रिकायाव जादों बियो मिनिस्टार जादोंमोन नालाय बियो दा सासे दौरि जानानैबो मिनिस्टार जानायाव बियो माने बोख्लाय जाबाय दौरिनिफ्राय बे दौरियाव थानो मोनाखिसै नैबेबायदि जाथाय जादों मोनसे समाव दा जोंबो बेफोरबायदि माने एमएलए एमपियाव थांनानै माबा मोनसे बे इलेक्सनाव जों थांनाय लोगो लोगो जोङो दौरियाव थानो मोना जों दौरिनिफ्राय ओंखारनांगोन जायखिजाया धोरोमनि खामानिखौ जों लानो मोना आरो सोरबाया बे बिबान लानानै पलिटिक्सआव इनभल्भ जानाय लोगो लोगो बेखौ जोङो बोख्लायगोन एबा जोङो बेखौ जोङो धोरोमनि खामानिखौ मावहोआ जोंहा गुबुन मानसिफोर दङ बे जायफ्रा माने पलिटिक्सआव एक्टिभ रल लायाखै बिथांमोनखौल' जोङो जोंनि माबायाव बाहागो होगोन बेबादि जोङो बेबादि खालामगोन ओमफ्राय जोंनि बिशपआबो पलिटिक्सआव एक्टिभ रल लानो मोना सोरखौबा सापर्ट होनो मोना आमुखा पार्टिनो भट हो बेबादि होननानै डाइरेक्ट बुंनो मोना गोसोआव लादो नों जायखौ हामजायो बेनिफ्राय इलेक्सननि समाव न'आव थांनानै सिरि सिरि जायखौ हामजायो जायखौ साबसिन नुयो बेखौ भट हो बेबायदि आरोना जोंहाथ' माने नागरिक जानाय हिसाबै सिटिजेन जानाय हिसाबै जोंहा माने भट होनांगौआ बे जोंनि मावनांगौ हाबाफारि बेखौ जोङो खालामो बेखौ जों खालामगोन नाथाय बे पलिटिकेल रालियाव थांफानानै जोंनि माखासे मावथिफ्रा जे बाहागो लानांगौ पलिटिक्सआव सापर्ट होनांगौ आरो केम्पेइन खालामनायाव थांफानानै बाहागो लानांगौ मन्थ्रिफोरजों थाबायफानांगौ नैबेफोरखौ जों माब्लाबाबो जायफ्रा जोंना बिबान लानाय बिबान लानायफ्रा बेखौ खालामनो मोना जायफ्रा बिबान लादों बिबान लायैफ्रा थांफानो हागोन बिबान लायैफ्रा थांफानो हागोन नाथाय जायफ्रा जोंनि पारिसावहाय बिबान लाबाय जेनेबा पारिस लेभेलाव जोंहा हेड काटेकिस्ट ओमफ्राय पारिस काउन्सिलनि दैदेनगिरिफोर दं आरो उइमेन आफादनि माबा दं प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दं इउथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दं ओमफ्राय मेम्बार्सफोर दं दा बिथांमोना रावबो माने पलिटिक्सआव डाइरेक्टलि माने इनभल्भ जानो मोना आरोना बेबायदि बेनिफ्राय आरो गामियावबो जायफ्रा केटेकिस्ट जाबाय फालक जाबाय प्रेसिडेन्ट जाबाय बिथांमोना पलिटिक्सआव माने लोगो लायाब्ला जोबोद मोजां ना आरो बिसोर लानो मोना पलिटिक्सआव लोगो लानाय लोगो लोगो बिसोरो माने मा जायो माने जोंनि फोथायारिफ्रा माने गावस्रालायगोन ना जोंनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाया फैयो दा बियो मोजाङै दैदेननो हानाय नङा दा बे हिसाबै बिथांमोना पलिटिक्सआव माने बाहागो लानो मोना आरो बाहागो लाहोआ आरो सोरबाया माने बिदि बाहागो लाथारबायब्ला बेखौ जोङो बिबाननिफ्राय बोख्लायनाय जागोन बेयो जाहैबाय जोंनि केथलिक मण्डलिनि मोनसे बे रुल बियो बेखौ जों बयबो फल' खालामनांगौ दा सोरबाया मोनथियै हिसाबै दैदेनगिरि गिर्जानिबो दैदेनगिरि आरो पलिटिक्सआव बाहागो लादों बिदिबो जानो हागौ गुबुन जायगाफ्राव बा जोंनि जायगाफ्रावबो खाथि खालाफ्राव बहाबा दङ जानांगौ नाथाय आङो बेखौ बुंबाय आरो जोंनि बिशपनि फोरोंनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनो लुगैबाय आं बेखौ बुंनानै दोनथ'नो सानबाय थेंक इउ हामबायसै जोबोद गोजोन्थाव जोङो माखासे मिथियैफोरखौ जोङो फादारनिफ्राय मिथिनो मोनबाय साफ्रोमबो जुदि धोरोमनि एबा गिर्जानि दैदेनगिरिफ्रा राजनितिकआव इनभल्भ जानो हायो एबा हाया बिनि सोमोन्दै बिथांनिफ्राय गियाननि बोसोनखौ जों मोननो हाबाय।